Yes ma'am माबाफोर नांगौमोन नोंना लंपेन्टनि बेला मा जाखो एसेबां गोबाव साख्रि मावनानैबो ड्रेसखौ माबायदि गाननांगौ मिन्थिया नामा नों गावनो मैया आंनि गस्ला लंपेन्ट खुसिनानै बेलखौ दोननाय आं नायगिरबाबो मोनाखै न'आव This is police station not a home न'नि बाथ्राफोरखौ बेयाव दा रायज्लाय Yes न'आव आं नोंनि बिसि जानो हागौ नाथाय बेयाव आं नोंनि सिनियर बुजिना बुजियाखै Yes बुजिदों बुजिदोंबा सा कापसे आरो गय खान्दिसे लाना फै Yes नोंखौ दा मोनायावसो मोनगोनलै हिनजावसार दाबोलि दा मोनबाय थागोन थ' दा मोनायावसो मोनगोन नों मा खालामनाय जादों बेलाय Yes मेडाम जायगा मोनाखै नोंसोरो खना होदोंमोन नंगौ मेडाम मालाय नोंखौनो मा जादों हिनजावनि जाथा माबा माबि सोलोंदों बेथ' बाजै सासेयालाय माथो बोराबनासो दंफैयो बे बेयावसो दंफैयो होमबा ओंखायनोसो आंनि फनखौबो रिसिभखौनो खालामबावाखै र' बाजै दानो फैगोन बियो नै बाजै साख्रि मोननायनि मिस्टिया आरो सावमिना दानो गुसु जासिगोन जाखानांसिगोन आंनाथ' बाजै साख्रिया जाखाबाय नालाय आं साख्रिनिफ्राय फैबानो ट्रेनिंनिफ्राय फैब्लानो आं हारसा हिनजाव लासिगोन आरो आंना बाजै बाङालि हिनजावखौ लानाया साबसिन जागोन नामाथाय बाङालियानो साबसिन जागोनदां गन्थं गोलाव जायो बिसोरो हारसा हिनजावखौनो लाथि खोमादांलै मिसिंखौनो लागोन आं बाराबा लाजायो हैद मालाबा बर' हिनजाव लाथारा आङो मा बुंदों नोङो आं थानानै अबेनि हारसा हिनजाव नागिरग्रा अबेनि मिसिं हिनजाव नागिरग्रा लायालै लाया जाबायलै नोंखौ ओरैनो सोलों जाबसै आयौ आयदैनि साबाय फिसा आं मिन्थिगौ बे आर'नाइखौ नोंहा गोदोनायाव आलायनो मोन्थाय गैया अब्लाबो मालायनि थाखाय जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो सासे बिमानि थाखाय फिसाया अरायबो समायना फिसा नाय फिसा आं बे आर'नाइखौ नोंनो गानहोहरनोसै